खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। गिबि गिबियावनो दिनै ट्राइबेल हारिजों गुबुन हारिफोरखौ सोफानो ओंखारनाय आरो सानजानि सिमा बारायनो गोनां आरो प्रमद बर' सारा मा बुंदों आरो दिनै संबिजिरनि बाथ्रा खुनु सरकारा खामानि मावनो हाया होननानै प्रमद बर' सारनि खुगानिफ्राय रावा ओंखारदों। नैबेखौनो आं दिनै रायजो राजानि खाथियाव फोरमायनो नागिरदों। आंनि फोरमायनायाव गोरोन्थि जायोबा आं गासिबो बर' हारिनि गेजेराव आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। गिबियावनो आं दिनै बुंगोन, प्रमद बर' सारा बुंदों दिनैनि सावरायलायनाय माखासे सरकारनि जुथुमा सावरायलायनायाव ट्राइबेलनि थाखाय जेबो गोहोम गोलैया। गोहोम गोलैयैनि माखासे खोथाफोरखौ फोरमायदों। संबिजिरनि बारगा मालाबाबो खामानि मावनो हाया आरो बे संबिजिरनि बारगा खामानि मावनो हायैनि थाखायनो दिनै बिथांमोनहा खनले खनले सावरायनो गोनां जादों आरो बिथांमोननि साननाय बायदि दिनै जाफुंसारनो हायाखै बेखौ फोरमायदों प्रमद बर' सारा। नाथाय दिनै बुंनो गोनां बायध'थाया बेनो, सावरायनो गोनां सरकारनि खाथियाव दिनै बायदियाव दिनै सावरायगासिनो दं। बै समावबो BPF सरकारनि समावबो जायफोर साफा सानै दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ ट्राइबेलाव सोसननायाव खुनु आपत्ति गैया। बिथांमोननि बुंनाय रावफ्राबो लामाया स्रां जालांदों आरो दिनै BPF सरकारखौ दिनै जोगारनानै दिनै फैलायबाय इउपिपिएल सरकारा। इउपिपिएल सरकारनिफ्रायबो दिनै साफा सानै दैदेनगिरिफ्रा आपत्ति खालामाखै आरो जायफोर दिनै बिटिआरनि दैदेनगिरि प्रमद बर' सारा बुंदों दिनै बिथांमोननि सावरायनाया जेबो गोहोम गोलैया। नाजाबाय थानाया खुनु ट्राइबेल हारिनि थाखाय गोहोम गोलैया आरो संबिजिरनि बायदियैनो थाबाय थागोन आरो बेखौनो बुंदों दिनैनि सावरायलायनायखौ प्रमद बर' सारा खुनु रायजो राजाफ्रा गोसोआव साननांगौनि प्रयोजन गैया। नाथाय बुंनो गोनां बायध'थाया जोंहा नैबेनो जाहैबाय, सावरायनो गोनां जानाय सरकारनि खोथाखौ लानानै दिनै खोनासंनो गोनां जानाय बायदि रावखौ दिनै सावरायनो गोनां जानायानो ट्राइबेल हारिनि थाखाय लाजिथावना बाथ्रा। दिनै बेफोरखौ दिनै बायदियाव लानानै फैबाय थानाय समाव एजेन्डायाव सेबखांजानायनि हाबाफारियाव फैगोन। बेखौनो दिनै रायजो राजानि खाथियाव फोरमायदों दि बायदिखौ जोबथारनायाव बायदि सावरायनायखौनो फैबाय थानाय समाव माखासे एजेन्डायाव सेबखांनानै सावरायनो गोनां जायो। नैबेफोरखौ जों रायजो राजाफ्राबो बुंनो हायो आरो बुंनो रोङो। बेनि थाखायनो आं दिनै खावलायो सानजानि सिमा बारायनो गोनां सनितपुर बिसनाथनि रायजो राजानि माखासे खोथा होनायफोरखौ दिनै सरकारजों मानो सावरायनो हायाखै। मोनफ्रोमबो आसाम सरकारनि जेब्ला एसेमब्लि जायो मानो सावरायनो हायाखै? मानो थाखाय दिनै सरकारखौ लेंथुमनानै सरकारनि दैदेनगिरिफोरखौ मानो सावरायनो हायाखै? खेबसेबो दिनै बिटिआर एकर्डनि उनाव सानजानि सिमा बारायनो गोनांखौ सरकारजों सोरजों सावरायदों नैबेखौ जों दिनैसिम नुवाखै। नाथाय दिनै ट्राइबेल हारिखौ दंस' खालायनो थाखाय दिनै सरकारनि आदब खायदाया दिनै सोरां नुगासिनो दं रायजो राजानि मेगनाव। जों दिनै बेखौनो बुंनो हायो, प्रमद बर' सारा बुंदों संबिजिरनि बारगा खामानि मावनो हाया। सरकारा खामानि मावनो हायै जेबो गैया। जाय सरकारा सालायदों बिथांमोनहा माखासे डिसिसनखौ लानानै सावरायलायनानै माखासे पास खालायनो हायो। बिदिब्लाथ' जों बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरखौ आरो सानजानि सिमा बारायनो गोनां माखासे दिनै दफाफोरखौ नायोब्ला बा संबिजिरनि बारगा खामानिया जानाय नङा। आसाम एसेमब्लिफ्राव दिनै मानो थाखाय दिनै फंसेबो बे खोथाखौ बुंनो हायाखै बर' लिडारफ्रा। नाथाय दिनै प्रमद बर' सारनि बुंनाय रावफ्रा दिनै बिटिआर एकर्डफोरनि दफाफोरखौ नायोब्ला आरो सानजानि सिमा बारायनो दफायाव गैयाबा अब्ला संबिजिरनि बारगा नंगौना नङा? खुनु दिनै बिटिआर एकर्डजोंनो सानजानि सिमा बारायनो गोनां माखासे दफाफ्रा दिनै सेबखांजायाखै। अब्ला दिनै अब्लाथ' बेफोरबो संबिजिरनि बारगा खामानि जाहैगोन। जेब्ला बर' बोराय बुरैफ्रा सल'बाथा खिथानायाव जायफोर दिनै लाफा दुवाफोरखौ जेब्ला रायजोनि माखासे ओंखाम गोरलै जानाय बायदिसिना दिनै हाबा हुखाफ्राव बानलु अरस'लायनाय बादि नांनाय, बेदर जानाय बादि नांनाय, ओंखाम जानाय बादि नांनाय बै समाव दंमोन। बे समाव जाय लाफा दुगाया बानलुखौ अरस' जायो बिथाङा रायजो राजानि सिगाङाव आलौवाखै होननानै फोरमायो। नाथाय रायजो राजाफोरा
सालाय गोलाव गोलाव खिथानायखौ नुयो होननानै बर' बोराय बुरैफ्रा बै समाव सल'बाथाफोराव खिथायोमोन। थिग दिनै प्रमद बर' सारनि बुंनाय रावफ्रा दिनै बिदिनो जादों। सरखार हायै जेबो गैया। जि सरखारा दिनै खामानिखौ मावफुंलांनो गोसोब्ला जाय सरखारा दिनै दं बिथांमोना माखासे सावरायलायनानै डिसिसनखौ लानो हायो। बयबो दिनै उन्दै उन्दै गथ'फ्राबो जायफोर मोजां फरायनाय गथ'फोर जायफोर दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव गोरों गोरा दं, नाथाय दिनै प्रमद बर' सारनि बुंनाया बर' बोराय बुरैनि राव बुंनाय बायदिसो जाहैदों। मानो होनोब्ला दिनै संबिजिरनि बारगा खामानि मावनो हाया होनना बुङोब्ला सानजानि दिनै संबिजिरनि बारगा मावनो थांगासिनो दं। माखासे दफायावनो गैया, बे दफाखौ दिनै मावनो थांगासिनो दं। अब्ला बेफोरबोथ' दिनै माखासे बिटिआरनि दिनै दफाफ्रा अबेबा दिनै बर' हारिनि थाखाय मोजां, अबेबा दिनै संबिजिरनि बारगा खामानि जानो थांगासिनो दं। बेफोरखौ अब्ला दिनै माखासे दिनै बिटिआरनि दफाफ्रा जानो थांगासिनो दं। बेफोरखौ अब्ला मा बुंगोन? नैबेखौनो दिनै बर' बोराय बुरैनि सल'बाथाजों दिनै रुजुजायो होननानै बुंनो हायो। आरो सानजानि रायजो राजाफ्रा अरायसम बिथां प्रमद बर'नि बुंनाय रावफोरखौ जुदि दिनै प्रमद बर'नि बुंनाय रावफोरखौ खुनु बजबनानै लानो हायाखै आरो बिथांनि राव बुंनायफोरखौ दिनै गोनो गोथो मोनगासिनो दं। अरायसम दिनै संबिजिरनि खोथाखौ बियो गावनि खुगानिफ्रायनो ओंखारदों। सरकारा हायै जेबो गैया। सावरायनो गोनाङा दिनै सावरायनो गोनां बायध'था जानायानोथ' हारिनि माखासे लोरजिया खालामनाय आरो जाय दिनै लोरजिया खालामनो नाजादों दानि बे सम नङा। बै समनि हारसाफोरजों गादबजानायफ्रा दिनैसिमबो नाम गायो। जेब्ला बे नाम गायनायाव साफा सानैफ्रा दा दख'ना गाननानै थाङो, बै समाव सारि फाननानै खर'आव जि खाख्लुमनानै बर'फ्रा नै बिदि खालामजादों। अब्ला दिनै बे हारिखौ फोथांनानै लाखिनायाव बर' हारिया जुदि जोबस्राङोब्ला ट्राइबेल हारिफोरखौ दिनै खावसेखौनो दिनै गावनि धर्म गैजायै बायदि खालायबाय। दिनै सनाल कसारिफ्रा जों मालाबा सोङो नोंसिनिया धर्मआ मा? बिथांमोनाबोथ' नाम गायो। आदा आदियानो बिथांमोननि धर्मआवनो दं आरो बिथांमोननि माखासे गाननाय जोमनायखौनो दिनै बिथांमोना आंगो साननानै इसोरखौ फालियो। दिनै बेफोरनो रोखा। आरो जेब्ला सानजानि दावहा नांनाय समाव बिथांमोनखौ माखासे गोसो गोरबोआव राव सोनानै जेब्ला सानजानि दावहा जायो अब्ला बिथांमोनानोथ' बर'फोरखौ लाफादेरनानै जायफोर दिनै दावहा नांग्रा, जायफोर दिनै गामिखौ होबथाग्रा बिथांमोनखौ ओइ सानैसो फै होननानै लेंहरनानै हमख्रब हमख्राब लांनानै बिथांमोनानोथ' बुथारहैग्राङोन। नाथाय बेफोरखौ जों दिनै मोनखानाय, खोनाबोखानाय, मेगनजों नुखानाय बर'आ जोब्बाथाय ट्राइबेला जोब्बाय होननानै दिनै बुंनो हायो। जायफोर दिनै ट्राइबेलफोरनि गेजेराव बर'फोरखौ दिनै बुङो बिदा गेदेर जोंनि नोंसोर, जों नोंसोरजोंनो अराय सम थागोन। नाथाय बिथांमोननि माखासे धर्म, बिथांमोननि माखासे दिनै नेम निथिखौ नायोब्ला बिथांमोनाथ' आदा आदि थांखाबायानो। जोंजों जास्ट बर'फोरनि दिनै माखासे जौगानायफ्रा जौगागोन नामा होननानै ओरैनो दिनै सायावसो सरासनस्रा बिथांमोना जोंजों हेफाजाब होफायो। आरो जों सावरायखांनायनि उनाव बिथांमोना मा खालायो? नामसो गायो। गावबा गाव दिनै धर्मखौनो दिनै सिनायनो रोङा। दिनै सनालफोरखौ नाय, सनालफ्रा मा फालियो? नाम गायो। बिस्रा दिनै बेक्तिगत माखासे सनवालनि माखासे दिनै बिस्रा धर्म दं नामा? गैया। आरो माखासे दिनै मिसिंफ्राबो बिदिनो नाम गायो। गुबुन गुबुन दिनै जोंनि हारिफ्राबो बर'फ्राबो माखासे सानजानि थानायफ्रा दिनैसिम नाम गायो। अब्ला बिथांमोनाथ' बिथांमोननि धर्मखौ फालिनो थांगासिनो दं। बिथांमोननि धर्मखौ फालिनाया जों आपत्ति गैयामोन। नाथाय गावनि ड्रेस, गावनि माखासे दिनै गाननाय जोमनायखौनो बिथांमोननि गाननानैनो इसोरखौ फालियोब्ला बुंनांगौआ मा दंबावो? नैबेखौ रायजो राजाफ्रा मोजाङै बिजिरनानै नायोब्ला दिनै रोखा। बेनि थाखायनो सनितपुर बिसनाथनि रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि बुंनाय रावफोरखौ दिनै ओंखाम सोमजानाय बायदिसो मोननानै लादों होननानै बुंनो हायो। आरो नैबे गुफुर बियार चेनेला प्रमद बर'आ जेब्लासिम सानजानि सिमा बारायनो गोनांफोरखौ मावनो थांफुङाब्ला फैबाय थानाय समाव गासिबो रायजो राजानिफ्राय मतामत लानानै गुफुर बियार चेनेलनि गेजेरजों प्रमद बर'खौ बुंनो गोनां बायध'था जागोन। आरो बिथांखौ बे चेनेलनि गेजेरजों बिथांखौ बुंथावै रावफोरखौबो बुंनो गोनां बायध'था जागोन होननानै प्रमद बर' सारनिसिम खावलायहरनाय थाबाय।
बिथांखौ थाबैनो जेरैबायदि ट्राइबेल हारिफोरजों गुबुन हारिफोरखौ सोसननायनि सावरायनो हायोबा सानजानि हाबनो गोनां सिमाखौ थाबैनो प्रमद बर'आ हेमन्त बिश्व शर्मा सारखौ थाबैनो खावलायनांगौ। हाबा बे उननि खोथा, नाथाय हाबनाय हाबैनि खोथाखौ थाबैनो सरकारजों बिथांमोना बिटिआरनि दैदेनगिरियानो जा बर'फोरनि दैदेनगिरि जेसेबां दं बिथांमोना आसाम सरकारखौ सावरायनो गोनां बायध'था खालामनो गोनां जाथारनांगोन। अब्लासो बर'फ्रा गोसोआव गोजोननाय मोनगोन। जेब्लासिम सरकारजों सानजानि सिमा बारायनो गोनाङा सावरायाखै अब्लासिम मालाबाबो प्रमद बर'नि बुंनाय रावखौ फोथायनो हाया। ओंखाम सोमजानानै जानायखौ ना बेदरजों जादों होननानै जों गनायनो हाया। जों प्रमद बर'नि बुंनाय रावखौ ओंखाम गुसुखौ दैजों सोमजानायखौ ना बेदरजों जादों होननानै दिनै बुंनाय रावसो जागासिनो दं। बेनि थाखाय आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंबा आं आखाइ खबजोबनानै निमाहा बियो।